दिनै भुमखा भिसिडिरिसनि सिङाव जोङो बिसेस भाबे बावहाय जोंनि माखासे मानसिफ्रा गावजों गाव गोरोबलायनायनि बेलायावहाय माखासे थुनज्लुलायबाय थानो नागिरो बेफोरखौ लानानैनो जेराव मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा UPPL सरकारा सान्थि गोरोबज्लायनाय आरो खौसेथि बे मोनथाम मन्त्रखौ लानानै जों जा मोनसे गोदान मोनसे समाज गायसननो हाबाय जाय समाजा केवल बर'निल' साना केवल मुसलमाननिल' साना गासैबो जाति जनगोष्ठीनि खौसेथि जौगाथायनि बाथ्रा सानो नंखायनो जोंनि गभर्नमेन्टआ मा मावनो नागिरदों मा बेबस्था लादों बेफोरखौ रायजो राजानो फोरमायनो थाखायनो जोङो दिनै बेवहाय फैदों आरो बेखौ लानानैनो रायजो राजाजों जोङो राइस मेल होननानै बुङो समाजाव मोनसे मेला जों मेल खुंदों आरो बे मेलावहाय जोंनि गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंहा जा हानि जेंनाफोर दङ बे हानि जेंनाफोरखौ जोङो माबोरै सुफुंनो हागोन बेफोरनि बाथ्राखौबो जों बेवहाय सावरायलायनाय जादों फैगौ 12 तारिखआव जोङो गुफुं भाबै आरो मोनसे सावरायबावगोन অহা 12 তারিখে আমি আকৌ নতুনকৈ আলোচনা কৰিম যে আলোচনাত সকলো হিন্দু মুছলমান খ্ৰীষ্টিয়ান জৈন শিখ সকলো বড় অনাবড় যেনেকি আদিবাসী মুছলমান গোৰ্খা ৰাজবংশী সূত্ৰধৰ বাঙালী হিন্দু সকলোকে সামৰি পেলাই সকলোকে লৈ পেলাই 35 লক্ষ আমাৰ বিটিআৰবাসী ইউনাইটেডলি ঐক্যতাৰে সমন্বয়েৰে শান্তি কেনেকৈ গঢ়িব পাৰোঁ সেই মেছেজটো দিবৰ কাৰণে 12 তাৰিখে আমি খুব ডাঙৰকৈ এটা মিটিং পাতিছোঁ সেই মিটিঙৰ থ্ৰুদি আমাৰ এই অঞ্চলত চুকে কোণে যিমানখিনি আমাৰ চৰকাৰৰ উদ্দেশ্যবোৰ নজনা আছে তেওঁলোকক আমি জনাবৰ কাৰণে মিটিংটো পাতা হৈছে আৰু 12 তাৰিখেও পাতিব थाखानाय क्षेत्रआवहाय जोंनि समाजा सांग्रां जानांगोन मानोना टोटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन बे 34%निनो 14%आ अलरेडि माने डिस्ट्रय जाखाबाय दा 20% जोंना हाग्रा दंबावो 20% हाग्राखौ जोङो माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनिसो जों दा टारगेट लानांगोन मानोना थांनाय 17 बोसोराव हाग्रा सिफायनायनि जाहोनाव जोंनि दैनि लेभेला 6 फिट गाहायाव थांबाय तारमाने बिफां लाइफाङा जोंना रानलांनो थांगासिनो दङ बालाहामाफोर बायदि जोंनि हालामा जानो थांगासिनो दङ नंखायनो बर'लेण्डखौ मोथांखोर बर'लेण्ड होननानै जेराव मिन्थियोमोन दिनै बेखौनो मिन्थिहोनो थाखाय जोङो इन्टारनेशनेल सेमिनार बायदिसिना जों लागासिनो दङ इन्टारनेशनेल कनफारेन्स इन्टारनेशनेलि जोंनि थुनलाइ बादायलायनाय आयदा बेफोरखौबो जोङो लादों बेफोर गासैबो थांखियानो जादों जोंनि हारिया जे जोंनि समाजा जे बिटिआरआ जे गोजौ थाखोनि गोजौ मानदान्दानि बेखौ जों दिन्थिनो थांदों आरो पेरेलेलि जोंनि एडुकेसनखौ खोब गुरुत्व होदों मानोना बर' हारिया जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे गिदिर हारिमोन जाय हारिनिफ्राय आर्किअल'जि ना एस्ट्रल'जि फरायनो थाखाय पृथिबीनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा जोंनाव फैयोमोन बे एस्ट्रलजार बर' हारिया जाय एस्ट्रलजिखौ नायखांनाय अख्रां बिद्याखौ बर' हारिया मास्टारमोन बेखौ होग्रा बर' हारिया दिनै जोङो गोग्लैसोनानै थादों बेखौनो बर' हारिखौ गोजौसिन मोनसे हारि हिसाबै दैखांफैनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि बर'लेण्ड सरकारा मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो जाय खामानिया बड'फा UN ब्रह्म आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानस्रिजों संदानदों লোকসভাটোতো আমাৰ চিন্তা কৰিবলগীয়া একোৱেই নাই কিয়নো লোকসভাৰ প্লানটো আমাৰ হেড আমি এতিয়া চিন্তা কৰিছোঁ আমি যে ইয়াৰ পৰা জিকি গৈ আছোঁ জিকিছোৱে আমি অলৰেডি ডিক্লাৰেশ্যন হৰে বাকি আমি জিকি গৈ পেলাই আমাৰ যিজন MP হিচাপে দিল্লীত কালি পৰহি গৈ থাকিব সেই MP জনে আমাৰ BTC অঞ্চলখন বিটিআৰ অঞ্চলটো কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি প্লান পৰিকল্পনা কৰি আছো जों देरहाखाबाय मानोना BPFआ सोरबा मुसलमानखौ सिगिदोंमोन सोरबा आदिबासीखौ दम होदोंमोन सोरबा बर'नि सासे बिमानि सानै फिसाखौनो डिभाइड खालामनानै गावसोरो राज खालामदोंमोन हेतुथ' आजिखालि सब बुजिয়ে পাইছে গতিকে কোনো মুসলমানে BPFক ভোট নিদিয়ে কোনো অনা বড়োৱে BPFক ভোট নিদিয়ে বড় কথাটো বেলেগ বড়টো নিদিব এজন দুজন দালালি আছে হিহত দিব যি দালালি বিলাকে দাবী ধমকি দি পেলাই সদায় মানে সংসাৰ খাবলৈ ভাল পায় পইচা আৰ্জিবলৈ ভাল পায় তেনেকুৱা ব্যক্তিয়ে BPFক দিব
BPF আজিকালি মানে এই ৰিফাইনৰ তেলত পাপৰ মানে ভাজা নিচিনা খৰখৰীয়া হৈ গৈছে আৰু একো নাই